हेलौ लोगोफोर, मारै दं? खबर सबर मोजां ना गासिबो? आदसा, आं गोदान माबा सानखांलायबाय आरोना दिनै। आदसा, बे हिनजाव लानानै खारग्रा आरो फिसाय गारनानै खारग्राफ्रा गावनि फिसा फिसौखौ गारनानै गुबुन जायगायाव खारनानै थाहैनानै माहाजोन जाजोब्बाय दानिया। माथो थैनोसै समाव बोरायब्ला बुरैब्ला गरर' गावनि फिसायनि न'आव एबा गावनि हौवानि न'आव फैफिनो लाजिसिं सिं। माखौ लानानै खारो, माखौ फैफिननाङो? 5 बोसोर 6 बोसोर थानोसै, सोरबा बायदिया अबावबा थानोसै 10-12 बोसोर। बिनि उनाव खारखुमानानै आराम गावनि हिनजावफोरजों एबा गावनि फिसाफोरजों मोखां नुजाफैफिननोसै आरोना। लाजिया बेबायदि लाना खारनो नाङालै आदैमोन, आदामोन, फंबायमोन, बाजैमोन, आनैमोन। फाग्ला फाग्ला बेबायदि हिनजाव लाना खारलाय, फिसाय लाना खारलाय बेखार। बेनिस्राय मोजां मावना जाना न'खरफ्रावनो जा बोथिसे हाजिरा मावना मोनजायो बेजोंनो गोजोननाय लाना। एकदमबारे बिल्डिं लुजोबनो हाबाय बे फिसाय गारनानै खारग्रा आरो हिनजाव गोदान लानानै खारग्राफ्रा बिदेसाव संसार जाहैनो गोबाव बोसोर होजोंनो जेनेरेसन खांलायनो हायो खोमा ने? हाया, पसिबोल बियो जानो हाया। बेनिखायनो जा दं बेजोंनो मावनानै जा आरोना गावबागाव न'आवनो। ओमफ्राय बोरायब्ला बुरैब्ला खावब्ला गामियाव नुजाफैफिननोसै आरोना। अनेक नुबाय आं बेबायदिखौ। सिगांगौमानि दाया मावनोसै, खारनोसै, उनाव थाङै थुङै गावनि न'आवनो आराम बोरायब्ला बुरैब्ला फैनानै थाफैफिननोसै। लाजिया सालाफ्रा। बे जाय जाय हिनजाव लानानै खारो, फिसाय गारनानै खारो बिसोरखौ बुंदों आं। बेखिनियानोसै दिनैनि भिडिअआ।